खुलुमबाय गिबि गिबियावनो अल बाथौ कोअर्डिनेशननि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दिनै अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनि स्निथि मावफुं मेल लानाय जादों सबायझार नौसि बाथौ आश्रमाव बेहाय जोंनि बाथौ सिबियारि ग्रुपनिफ्राय प्राय बाहागो लाफैदों आरो बेहायनो जोङो बाथौ धोरोमखौ जौगानाय लोगोसे बर' हारिनि सुबुं साननाय बे हाबाफारिखौ जागायदों BDISनि गेजेरजों आरो बेखौनो गासै जिल्ला आफाद बियाब आफाद आरो गामि आफाद आरो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव जोङो बेसेबां जोंनि बर' सुबुं माहारि दंबारो बेखौ जोङो साननानै थख' खालामनो थाखाय अल बाथौ कोअर्डिनेशननिफ्राय दिनै जोङो बे हाबाफारिखौ आरो जों जागायजेनदों आरो बेनिखायनो बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो न'खरसेबो थालाङा जासे बे सुबुं साननाय हाबाफारियाव बयबो बाहागो लाखियो आरो जोङो खामानि मावलांनायाव हेफाजाब होलायो। बेनिखायनो जों दिनै गुवारै सावरायनायनि गेजेरजों जों मोनसे थिरांथायाव फैनो हादों जाहाथे जों दिनै बर' माहारिनि गेजेराव जों बाथौइज्म मोननांगौनि थाखाय सुबुं माहारिनि बेसेबां जनसंख्या दंबारो आरो बेखौ जोङो राव हारिमु धोरोम बासियालासे जों बयबो बाथौइज्म मोननांगौनि थाखाय बयबो खामानि मावगोन। जोंनि गेजेराव गोबां बेबायदि हयथ' मानसिफोर थानो हागौ नाथाय बेफोरखौ जेबो सानालासे जों बयबो खौसे नों दा नागार आं दा नागार जों बै BDISनि गेजेरजों सुबुं साननाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानो थाखाय जोङो अल बाथौ कोअर्डिनेशननि जानानै जोङो बर'नि गासै रायजो राजा बाथौ सिबियारि बयनिसिमबो जोङो खावलायदों जाहाथे जोंनि जिल्ला आफाद बियाब आफाद आरो गामि आफादनि बिबानगिरि बिथांमोना न'खरसेबो थालाङालासे जोंनि बे सुबुं साननाय हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो जों बयखौबो खावलायदों आरो जोंनि गेजेराव दिनै अल बाथौ कोअर्डिनेशननि मासिगिरि जोंनि गेजेराव दंफैयो आरो दिनै माखासे जोंनि धोरोमारि गौथुमनि बिबानगिरि बिथांमोन दङ। जों दिनैनि गेजेराव जोङो मोनसे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिनि जनसंख्या साननाय हाबाफारिखौ जागायदों आरो बेखौ जोङो जुलाइ दाननि 30 अक्ट'सिम फोजोबहैनायनि थिरांथा लादों आरो बेनि मावफारिखौ जोङो गाबोननिफ्रायनो जायगा जायगा मावनाय जादों आरो माखासे जिल्ला आफादफोरा बेनि मावफारिफोरखौ मावगासिनो दङ। गोजोन्थों। जोङो बेखौ जोबोर मोजाङैनो जों मोनसे एप्स खालामदों सान एन्टारप्राइजजों सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ मोनसे थख' खालामनो हादों। बिराद मोजां मोनसे एप्स जादों बेयो जाहाथे जोंनि बे जोंनि समाजाव जिखिनि गामियारि जौगाखांनाय बेखौबो जोङो मोनसे नोजोर बोनो थाखाय बे एप्सआव लाबोदों। जेरैबायदिहाय जोंनि गामिया लामा दंना गैया, जोंनि न'खराव कुवा दंना गैया, दैखर दंना गैया, जोंहा लेट्रिन दंना गैया, जोंनि न'आ फाखानि ना थुरिनि आरो जोङो जोंनि सोलोंथाइया बेसेबां जौगाखो, न'खराव बेसेबां दङ। बिराद मोनसे मोजां एप्सनि गेजेरजों बेखौ डिजिटेल एप्स खालामनाय जादों आरो बेखौ जोङो एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजों जोङो बेखौ खालामलांनो हायो। बेहाय मोनसे मोजां जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे बे एप्सआ मोजां जागोन आरो बेखौ जों बयबो मदद होनांगोन। मानो होनब्ला जोंनि टटेल बर' पपुलेसना बेवहाय रोखा ओंखारगोन आरो बेयो जाबाय जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे डाटा जानानै थागोन आरो बेखौ जों बयबो मदद होनांगोन। जोंनि BTC गभर्नमेन्टआनो जा, आसाम गभर्नमेन्टआनो जा, बर' हारियानो जा, जोंनि बे मावफारि लानायखौ मदद खालामनो थाखाय जोङो अल बाथौ कोअर्डिनेशननि जानानै बिथांमोननिसिमबो जों खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।